सयथायाव फैनानै 11थायाव जोबो ए होमबाथ' टाइमा जासिनानो दाख्लैनिया बोरैमोनलाय मामोनलाय दाख्लैनिया हाबाय देलाय इंलिस रायलायलाय देलाय ब्लेक एन्ड व्हाइट होनलाय ब्लेक एन्ड व्हाइट हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थालायबाय स' दिनैहाय जोंहा दुब्लियावहाय माइ गायदों लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो माइ गायग्राफोरनो दै लाबोग्राया नोंसो आरो गियान साथा बिरखारबाय गियान जान दै होयो जों माइ गायग्राफोरनो नोंथांमोना माइ गायग्राफोरखौ खाथियाव खिथाहैनांगौ र' जोंहा दिनै माइ गायदों दै होनो फैदों आरो ओरैबायदि दहलाखानाय बेवहाय ओरैबायदि मा होनो गोथौखा खोथियानो नै थोरोबजोबलायलायबाय खाथियाव थांनानै देखायनो आङो थांनाय बोसोराव बेयाव ओरैबायदि ना मोन्दोंमोन लोगोफोरा आयौ हमबाबो हमख'नो हालायलायै देग्लाय नानि महरानो गैया नाखौनो मोनजायासै ना गुरनो मोनासै देग्लाय ना हमनो मोनासै गामिनिनो गोजा बिसोर गासिबो मालाय गामिनि रावबो गैया गायग्राफ्रा आङो थाब मोनफैयोहाय गायद' बेसेबां बुरजा हाखो खै बिगा हाखो 5 बिगा हाबाय बा 10.5 बिगा नै बेखौ गायजोब्बाय बिसोरो ओमफ्राय बे माखासे दंबावो नै गायजोबनो हानाय नंला बिसोरो दा बेलासियावसो गायबावनांगोनदां ना हानाय नंला फैबावदो औ सयथायाव फैनानै 11थायाव जोबो ए होमबाथ' टाइमा जासिनानो देलाय इंलिस रायलायलाय देलाय ब्लेक एन्ड व्हाइट होनलाय ब्लेक एन्ड व्हाइट देहाय खनसे होनबालाय मोजां होनलाय मादै हेपि निउ इयार होनलाय आं खनदों बुङा बुंदो देलाय होनलाय खनसे मा होनो हेपि निउ इयार जा इन्टारेस्टखा आबैमोन मादैमोनजों गनाय टाइम जाबायथ' 11था जाबाय 11था नै गायग्राफ्रा गामिनि गोजा गासिबो मादि मोनदों माइ गायनानै खिथादो एसे माबै मादि मोनदों सिं साबाय टाइम जानायखाय नामा जेबो जाया नै टाइम जाबायना दायो गनाय टाइम जाबाय नोंगौ मोजांसो जादों दे खै बिगा हाखानै 4.5 बा होमबालाय खावसे थाबाय माथो ना दा फैफिनगोन बेलासियाव फैफिनदो खनसेनो हानाय बायदि जायाना नङाबा आरो थालायगोन बाजै रस बा माथो जानजियाव साथा लालायलायनानै होथारदों माथो गोसोनो ए अखायाबो हायासै माथो
बिराद मोजां ना बोथोरा सिखारजोब्बाय नै गायखांसिगोन थांफिननोसै नै दायो गायखांबाय नै गनाय टाइम जाबाय लोगोफोर दायो नै सिखारजोब्बाय ओंखाम जानोसै ओंखाम जानो थांसै नै बिसोरो सब बुरजाखानि खैजन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 23 गासै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंबो दायो थांसै बिसोरबो नै ओंखारबोबाय दायो गायखांबाय दायो न'आव थांजोबसिगोन गासिबो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादोलाय लोगोफोर बाय बाय